जोबोद गोजोननाय मोनदों दिनै जयन्तिपुर ओनसोलनि बा जयन्तिपुर बे जायगानि गलाघाट जिल्लानि सिङाव सर'फोथार साब डिभिजननि सिङाव गलाघाट जिल्ला बाथौ गौथुमनि दिनै 83 बोसोरसालिया जथुम्मा जायो आरो बे जथुम्मायाव आंखौ मेनलि बेखेवगिरि महरै हांख्रायनायनि थाखाय आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों। आं जोबोद मोजां मोनदों आरो बे मेलावनो दिनै मेलनि जोबथि आरो जोबथा सान आरो बे मेलनि गेजेरजों जोंनि बाथौ गौथुमनि बर' रायजो राजाफ्रा बाथौ सिबियारि जायफोर आइ आफा बिदा फंबाय बिथांमोना दिनैनि मेलनि गेजेरजों मोजां मोनसे मेसेज लांगोन। बाथौ धोरोमखौ बोरै सिबिनांगौ, बोरै फोथांनांगौ आरो आसार खान्थि बोरै बाहायनांगौ, बोरै सोलिनांगौ बे मेलनि गेजेरजों दिनै बे रोखा जागोन आरो बे मेसेजखौ बिथांमोना मोनगोन। आरो बेजों लोगोसे गासै रायजो राजाफ्राबो आरो खाथि खाला थानाय रायजो राजा गुबुन हारिनि रायजो राजाफ्राबो बाथौ धोरोमा जे बर'नि मोनसे दिदोम बा असे आरो गिबि धोरोम बेखौ बयबो मिथिगोन आरो बिनि गेजेरजों फोरमायगोन। जोबोद गोजोननाय थादों दिनै गलाघाट जिल्ला नैबे 80 बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों बा गेवलां मेलखौ बेखेवनायनि हाबाफारिखौ लानानै आंखौ हांख्रायदोंमोन आरो बेवहायनो आङो थांनाय 24 मार्चआव सेन्ट मादार टेरेसा इउनिभारसिटि आमेरिकानिफ्राय बे आङो अनारेरि डक्टरेट डिग्रीखौ मोनदोंमोन, अनार होदोंमोन आरो बे मोननायनि थाखाय दिनैनि मेलनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुम गलाघाट जिल्लानि जानानै दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै आरो बियाब गासैबो धोरोमारि आफाद आरो बर' आइजो अनसाय आफाद गासैबो बे मेलावनो आंखौ बरायदों। जोबोद आं गोजोननाय मोनदों आरो बे बरायनायनि थाखाय आङो सानदों आं जाखिनि 43 इयार्स खामानि मावबोनाय बे इन्स्टिटिउसन आरो होबावगोन। आं दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दिनै आङो चेयारमेन। बे चेयारमेन हिसाबै जाथिनि बा हारिनि माखासे खहाफोरखौ सुफुंनो थाखाय सरकारनि जानानै खामानि मावगोन। बे मोनसे इन्स्टिटिउसन होदों आरो फैबाय थानाय समफ्राव गोसो गोथारै खामानि मावलांगोन, जिउ थाजासे बर' हारिनि खामानि मावलांगोन बेखौ आं आसा थिदों आरो बे आंनि मोनसे गिदिर मोनसे इन्स्टिटिउसन आरो बे इन्स्टिटिउसनखौ बुंनो थाङोबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ होदों आरो आङो रोजा रोजा साबायखर बावनांगोन आमेरिकानि सेन्ट मादार टेरेसा इउनिभारसिटि आरो बाहाय हैदिनखालि डक्टर आर बिजया चक्रबर्ती आरो बिजया सरस्वती बिथाङा भाइस चेन्सेलर बिथांनि प्रेजेन्सआव बे डक्टरेट अनारेरि डिग्रीखौ आंनो होदों। बिनि थाखायबो आंनि बिथांमोननि फसंथाननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो लोगोसे आं बुंनांगोन बर' हारिनि खामानि मावनायनि थाखाय बे स्कपखौ होनायनि थाखाय आं गासैबो सुबुं बर' माहारिनि रायजो राजाफोरनि थाखाय आंनि रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों।